खुलुमबाय बयखौबो गोजोन फुंबिलिनि हामलायनाय बावहरनाय थाबाय दिनै बोथोरा स्रां नालाय जों दसे बेरायनो थांनो नागिरदों लोगोफोरजों लोगोफोरनि न'आव बेरायनो थांनो नागिरदों आरोना नायलांदो दिनै मा 2 तारिख नालाय दसे बेरायहैनोसैब्रा बैसागुनि नायलांदो ने नै बिथां जोंना पुलिस कामान्डार सार फैगासिनो आं ब्लग बानायदोंब्रा माबाफोर बुं बैसागुनि फै जिराय फै जोंहा बिमायानो बैसागुनि देलायगासिनो मोसाहैनो नै जोंना मेकआप आर्टिस्ट जाखांफुनाय मेकआप आर्टिस्ट जोंनाव खारसन आगै खारसन जोंनाव खारसन नोमा नोम्फाया खरा होनोब्लालाय बबाव गनो नों दा नोम्ब'आ खरा होनोब्लालाय माथो जानो इन्जुर हाफ्लंनानै लायगोन जों नोंखौ उसुं जावनानै खावगोन जों नोंखौ बारा थारब्ला दरजो खावनानै लायथारगोन जों खारसन जोंनाव खारसन आगै खारसन जोंनाव खारसन ओमफ्राय जा अखा हाबाय थानायनि थाखाय आरोना नै तरमुज खेथि खालामनाया सेस दैबानाजों लोमजोबनानै सेस बरबाद जाबाय आरोना oh no बैसोआ रावखौबो नेबाय थाया बोथोरा सामफ्रामबो समान थाया जुलिनि बुब्लियाव जुलि लाखायाब्ला नोंबोथ' सिख्लायै थाबाय थाया खारसन जोंनाव खारसन आगै खारसन दाननैसो बिथाङा गस्लाखौ सायबाय नहले गस्लाखौलाय बिथाङानो जोंसार हेन्डसाम बय गस्ला मोजां नुबायलै लांसै बे आथिंबा जादों नालाय आथिंबा जादों सोर खालामनाय सोर जोनाय फुटबल गेलेनायाव सोर जोनाय फिसाजो दंना गैयामोन नों फिसाजोखौ गोसो ओंखायनोथ' नों जोखाजादों दे सुदो ओमफ्राय जों बिसानिफ्राय स्टार्टिं खालामजेनबाय आरो जोंनि बैसागुनि गिदिंनायखौ नायलांबाय थादो लोगोफोर मा जायो आरोना यास बैसागु नालाय जानाय लोंनायाथ' थाखागोन नङा होमबा लोगोफोर बैसागु माबायदि मोनदों लाजिनालै ला दंबावसैना बेयाव खामनै थालांदो मा जाहानिया फैया लामा सिनाय खालामनांगौ माहानि दंलानि आं हरसिंगानि आं खाग्राबारि दंला लोगानो जा एखे कलेजावनो जेनेबा सार साबायखर दे लिंनायनि थाखाय माबाफोर बुंनांगौ जेबो गैया बैसागुआव जोंहानाव फैनायनि थाखाय बहुत माने गोजोननाय मोनदों आरो आচ্ছা बेसो आरोना आरो साइलेन्ट लाभार जेनेबा गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोनाय लेखा उन्दैफोरा गोदोनि बोर लानांगौ नालाय ओंखायनो जोंबो बिसानाव जमा गासिबो लोगोफोर जयै खुलुमबाय आरोना बोसोर गोदाननि बैसागुनि नामै
बिसानि उनाव जों दा बेलेग मोनसे न' थांबावनोसै आरो ना बेलेग सासे लोगोफोरनि न' थांबावनोसै आरो दा बिसोर जाबायदि जाहोखाबायना उदैयानो बुंखाबाय माने मा बुंबावनो आरो ना ओइ नोंसा खैजोनलै न'आव बिदाय फंबाया नों माला हाबा जागोन हा माला लाबोगोन बाजैखौ बाजै लायनो मा जागोन खैनाफोर मा लाबोगोन ना माथो जोंना फरायगोन माथो नोङो बहा ए बरिया बरिया ओमफ्राय दा थांगोन बसा औ लायनोसै दिनैनो हा लायनोसै दिनैनो लायनोसै ओइ नोम्फाया खरा होनोब्लालाय बबाव गनो हनै बिथिंबो लोमजोबथारबाय मा जाबावगोन देग्लाय बोथोरा सेस बरबाद नस्थ' खालामना गालांबाय मा जाबावगोन खारसननाय हिन्जावा बेसेन थायायागै देलाय मांगियाबो लेखा रोङा आगैलै सर' खेंखायनिलाय महराव बागदावखांनाया गैरायदावब्ला बिनिखायनाय फाइनाली जों केरेला न'आव फैबाय केरेला मोनफैबाय जों फाइनाली नोंसोर मेंबाय नामा नोंसोर मेंबाय नामा नोंसोर बैसागुनि हा नाखा आं खोना फ्लांबाय फाल्तु माबा थुबाय जिरायदो खारनो नङा गोविन्द मा लागासिनो नोङो माबायदि मोनदों दानो बैसागु बोथोरनि आर'नाइ मोननानै हेलौ गैलालै नै लिमगासिनो दंसो आङो माबायदि मोनदों दानो माबायदि मोनदों माइब्रा बिदै लोङो आसला खुसियानालाय हाथाय मोनलाय जायाखैब्रा आर'नाइ मोननायखाय गसंना लाय नालाय नुना एक्टर माथो बिराद फैबाय माथोलै Kira menting terbaik ada di atas beda naik mozaam nawa nah sadeng ada tempatnya yang baik ada sampai naik cek thank you बिथांनि थाखायनो दिनै मोजां बुंदोंब्रा मासे बुंदो बैसागोनि थाखाय बरा हरनाय थाबाय आरो नोंसोर सोर संनाय आं संनाय बरिया बरिया हिट दासो लोगोफोराव सानैया नै दबथ'नानै जागासिनो yes ओमफ्रायनो बाखिफोरा ओमफ्राय बिथाङा बै सासेया आंबो रायगासिनो आरोना थाइनै सरि गिटार होनदों गरनै आरोना सासेयाव
थांफेरनो होनदों ada mbak ada mbak masuk ओमफ्राय जों दा जाखांनाय लोंखांनाय गासैबो न' गिदिंखांनानै रौता बर' बाजारफोरा रौता गिदिंजोब्बाय आरो ना लोगोफोरा ओमफ्राय दिनै जायै लोङै एकदम उदै गावहां जानानै थांनायनि सम जाबाय आरो ना अखा बोथोरना मिथिया मा समाव मा जायो ओंखायनो जों बाय सान्दुं बाथिं ओंखारबाय आरो न'नि फारसे स' माबायदि मोनखो नोंथांमोना नायनानै एसे मोजां नांदोंबा माबा मोनसे इमप्रुभ खालामबावनांगौबा खोन्थादोब्रा माने कमेन्टआव खोन्थाहर आरो ना माबा मोनसे इमप्रुभ नांगौ मा नांगौ फार्स्ट ब्लग ना माबा मोजां जायाखै जानो हागौ नोंथांमोना अननाय होलांबाय था ट्राइ खालामबाय थानोसै मोजां कन्टेन्ट लाबोनायनि ना थ' साबायखर बयनिसिमबो आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय